आगु बैसागुआव बाहागो लाफैनो आं गोजोननाय मोन्दों। जिहेथु बोथोरा खोब मोजां, देग्लाय बोथोरा आगुयैनो जादों। मिथिंगाया जोंखौनो फोरोंदों आगु बैसागु खुंनो थाखाय। आरो बेखौ हयथ' माबा लानानैनो आलम लानानै हयथ' बिथांमोनहा आगु बैसागु खुंदों। बोसोरै खुङो आरो देग्लायबो खुंदों। बे खोब मोजां। आगु बैसागु खुंनाय हिसाबै आङो खावलायगोन बैसागु बोथोरा जाहाथे बयनिबो थाखाय बयनिबो जिउआव जाहाथे मोजां गोजोन फैयो, बेखौ आं खावलायगोन। मिथिंगाया जेरै गाव गावनि महर मुस्रिखौ गावनि समायनाखौ दिन्थिदों, जोंनि बर'जों लोगोसे गासै सुबुं माहारिनिनो गोजोननि रायजो जानाया मिथिंगा बादि मोजां जायो, बेखौ आङो खावलायबाय। मिथिंगानि हेंथायै जों खामानि मावनो हाया। मिथिंगाया जे फोरोङो, बे फोरोंनायखौनो लानानै जोङो खामानि मावनाया जोंनि मानसि माहारिनि गुबै थांखि। रंजालि बैसागुआवथ' गुबुन गुबुन बोसोराव जेरैबायदि फालिबोदों, गोदोनि फालिनाय आरो दानि फालिनाय बहुद तफात जाबोबाय। दा दिनैहाय जोङो फोसाबनाय माने आगोलाव जोङो बैसागु मागियोमोन, बेबो जोंनि थाखाय गाज्रि नङा। नाथाय दा जोङो बैसागु फालिनाय हिसाबै गावजों गाव जाहाथे मोजां सोमोन्दोआ थालायलायो, मिथिंगाया जेरै फोरोंदों बेबायदिनो जाहाथे जोङो फालिनो हायो आरो जोंनि गोजोन खौसेथिया जेब्लाबो थायो। मिथिंगाया जेरै रंजाखांदों, जोंबो बिदिनो रंजानायनि गेजेरजों जिहेथु बोसोरसे मानि मावबाय दांबाय जोङो रंजानांगौ। जिउआव जोंनो रंजानाय नांगौ। रंजानाय गैयाबा बे जिउआव गोजोना फैया। दा बेनि थाखायनो जोङो रंजानांगौ। आरो रंजानाया मोनसे जोंनो बिदिन्थि हिसाबै होयो, एबा जोङो साननो गोनाङा बेनो, जोङो बोसोरसेनि थाखाय मावनांगौ दांनांगौ, बेवहाय जोङो मुखुब जाफिननांगौ जायो। दा ओंखायनो नैबे रंजानायनि गेजेरजों फैगौ बोथोराव जों जाहाथे मोजाङै, जों जिहेथु बर'फ्रा बांसिनानो आबादारि, आबाद खालामनायाव जोङो मोजाङै मोजां खामानि मावनानै जोंनि आबादफ्रा जाहाथे मोजां जायो, गावजों गाव मोजां सोमोन्दोआ थालायबाय थायो। मिथिंगाया जेरै फोरोंदों, जोंनि साननाय हनाय गासैबो मोजां जायो। आगोलाव माबाफोर जों गोरोन्थिफोर मावलायलायदोंब्ला, माबाफोर गोरोन्थिफोर बाथ्राफोर बुंफ्रांलायदोंबा, बेखौ जोङो ज्राब दोनथ'लायनानै जोङो मानसि हिसाबै, हिउमेन बिइं हिसाबै जोङो गावजों गाव नों दानागार आं दानागार खौसेथि रायजो जानो थाखाय जों सोलोंनांगौ। आरो बिदि रायजो जानाया जोंनि थाखाय जिउआव गोजोन लाबोयो। बाथौ होनोबा बर'खौनो होननांगोन। बर' थायोबासो, बाथौ धोरोम थायोबासो बर' हारिया थागोन। थारमाने बाथौ धोरोमजोंनो गासैबो सिनायथिया बर' हारिना बेरखांजोबो। दा दामनाय देनायानो होन, मोसानाय मुसुरनायानो होन, दाखालिसो 17 जानुवारियाव जानानै थांनाय बागुरुम्बानि दोहौ, बेबो बे बाथौजोंनो सोमोन्दो गोनां। बेफोर गासैबो जोंनि बाथौनिफ्रायनो थांनाय होननानै जोङो फोथायो। आरो मोसानाय मुसुरनाय गासैबो बे बाथौनिफ्रायनो थांदों। जों बुंनो हायो खेराइयाव जेरै मोसायो, बे खेराइनिफ्रायनो गासैबो जोंनि मोसानाया थांजोबदों। बिनि गेजेराव 31था जोंनाव दामनाय देनायनि आइटेम दङ, माने सुर दङ, देंखो दङ। बे सुरखौ जोङो प्रिजार्भ खालामनानै दोननांगौ। दा बे सम जाबाय। आरो बे देंखोफ्रा बिराद जोंनि थाखाय, बर' हारिनि थाखाय, इयुन जोलैनि थाखाय खोब मोजां होननानै जोङो फोथायो।